जोलुर अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय काजिगाव SNB स्टेडियामआव दिनै 29 सेप्तेम्बरनिफ्राय आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय खुंफुंनो थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। काजिगावआव गिबि खेबनि थाखाय बतझर फुटबल क्लाबनि बानजायनायाव दिनैनिफ्राय 29 सेप्तेम्बरनिफ्राय 1 अक्ट'बर 2023 सिम सानथामनि हाबाफारि लानानै आइजोफोरनि थाखाय जोलुर बादायलायनाय खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। आरो बे जोलुर बादायलायनायखौ रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय टिकेटनि बेसेनखौ VIPआव 60 रां आरो गेलारियाव 40 रां आरो जेनेरेलाव 30 रां लानाय जादों होननानै खुंफुं आफादा मिथिहोदों। लोगोसे गाबोन 11 रिंगानिफ्रायनो टिकेटखौ रायजो राजाफ्रा मोननो हागोन होननानै फोरमायो। बे समाव जोंनि खौरांगिरि रिजु कुमार ब्रह्मनि सिगाङाव मा फोरमायखो खोनासंनि फै। रायजोक आमी अनुरोध जनाम आमी काजिगाव स्टेडियामत खेला दिसु आमी रायजोक आमी आह्वान जनाम जाते आमाक अलप हेल्प करे खेलखन चाबले आमी अनुरोध जनाइছো रायजोक आमी एटुই मेसेज दिबले खुजिছো। सर याते किबा टिकेट सिकेट এইবিলাক ব্যৱস্থা লোৱা হৈছে নেকি? হৈছে 30 টকা 40 টকা আৰু 60 টকা 60 টকা জেনারেল 30 টকা আৰু কিবা গ্যালারি 40 টকা 40 টকা। আমি বতঝৰ ৰাইজক আমি এটাই অনুৰোধ জনাইছো আপোনালোকে আহি খেলখন চাই আমাক অলপ হেল্প কৰিবলৈ আমি বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছো বতঝৰ ৰাইজক। স্পোর্টস ক্লাব পাটগাঁও ভার্সেস ধূপধৰা ফুটবল একাডেমি এই দুটাৰ মাজত হ'ব কালি ওপেনিং মেচটো হ'ব। আৰু নেক্সট দিনত কি আহিব? নেক্সট দিনত কোকৰাঝাৰ চাই আৰু আলিপুৰ FC ওয়েস্ট বেঙ্গল। থাৰ্ডত তো ফাইনাল হ'ব, যিটো টিম ফাইনাল যাব তাৰ পিছত ফাইনাল হ'ব। এই চাৰিটাৰ মাজত যি দুটা টিম ফাইনাল যাব তাৰ পিছত ফাইনালখন অনুষ্ঠিত হ'ব। থ্যাংক ইউ।